Hello Kristoni अनजाग्रा लोगोफोर सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोनसे गोदान आरो गुसुं फिसा ब्लगाव साफ्रोमखौबो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर दायो आङो दुब्लिबारियाव दंफैयोलायनो नायदोनै। दायो आङो दुब्लिबारियाव दंफैयो। माने जोंहा माइ हाबाय माइ जाबनानै दोनदों। माने जोङो बै औवा नुहुरदोंना बै थिंजाहनै बेनिफ्राय बे माइखौ लानानै फैदों आरो जोङो लानानै जाबबाय। ओमफ्राय बे जायगायावबो माइखौ हाबाय आरोना नै बेफोरबादि। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोन बयबो बे इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दं होननानै बयनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरदों। आरो जायफ्रा दुखु खस्थ'आव दङ माथो खालामनो, संसाराव थांनानै थासान्दि जोंनियाव माब्लाबा दुखुआ फैगोन, माब्लाबा सुखुबो फैगोन, माब्लाबा निदान समयसा बिदिनो बायदि बायदिया जोंनियाव फैखागोन, मोदोमा जोंनियाव थानायखाय आरोखि ना। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर आंबो बेबादिनो बिराद उसुबिदायाव दं आरोखि। माने मोदोमखौ लानानै थिग नङा, माने गेस जादों। ओमफ्राय गेस जानानै एसे उसुबिदा जादों। ओमफ्राय एसे प्रेसाराबो एसे बारा जादों नर्मालनि बेबादिया खिन्थादों आरोखि आंनो डाक्टारा। बेनिखायनो बे खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे बाथ्राखौनो आङो दिनै सावरायनो सानदों। मोनसे बाइबेल सिरिया आंनि गोसोआव फैदों। बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 13 सिरियाव बेबायदि बाथ्रा बुंदों आरोना। गस्पेल अफ माथिउ चैप्टार 24 verse 13 होनदों, जायहा होनदों जोबनायसिम गसंथागोन होननानै बुंदों आरोना। जायहा जोबनायसिम गसंथागोन बेसो बासायजागोन होननानै बे बाथ्रायाव दं आरोखि, बे बाइबेल सिरियाव दं। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोंनियाव जिखि समस्या फैया मानो, जोंनियाव जिखि निदाना फैया मानो, जोङो इसोरनियाव फोथायजाथाव जोबनायसिम गसंथानो जोङो नाजादिनि। जेन' जोङो होननानै बुङो, माने जोबनायसिम गसंथानो हायोब्ला जेन' जोङो बासायजानायखौ जेन' जोङो मोननो हानायफोरबादि। बेखौनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बे गुसुं ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। जायफ्रा बेबायदि टेनसनाव दङ, जायफ्रा बेबायदि समस्यायाव दङ ना, जायफ्रा ओरैबादि सहायनो हायै ना, नायनोबो हायै, जायफ्रा दुखु खस्थ'आव दङ, अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जोङो संसाराव थांना थासान्दि जोंनियाव फैखागोन समस्याया। अब्लाबो जोङो इसोरनियाव जोबनायसिमहालागै फोथायजाग्रा सासे ख्रिस्टियान जोङो जादिनि, जेन' जोङो बासायजानायखौ जेन' जोङो मोननो हानायफोरबायदि। बेसो जोंनि देरसिन गुन जागोन आरोखि। अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर संसाराव थांना थानायाव जोंहा बेफोरबायदि समस्याफ्रा जोंनियाव फैखागोन आरोखि ना। बिराद खस्थ'ना संसाराव थांना थानायाव, माब्लाबा थाखा फैसानि, माब्लाबा देहायारि, माब्लाबा बायदि रोखोम गावजों गाव बायदि रोखोम संसारनि ना बिराद हाबि जाबिफोर दङ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर जेखि जाया मानो गासैखौबो नागारजोबनानै जोङो इसोरनियाव जोबनायसिम गसंथाग्रा जेन' जों जानो नाजादिनि, जेन' इसोरजों जोबनायाव जेन' जोङो बासायजानायखौ मोननो हायो। जोंनि बे जिउ आरोना, थैनानै थांब्लाबो सोरगोआव गाहामथारै जेन' जों सहैनो हायो आरो मोजां रोखोमै जिउ खांदिनि ना। हामबायसै अनजाग्रा ख्रिस्टनि लोगोफोर, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों। आरो जायफ्रा दुखु खस्थ' दङ, बेखौनो नोंथांमोन बयखौबो आंनि पार्सनेल आर'जाव इसोरनाव आङो बेखौनो आर'ज खालामगोन। आरो नोंथांमोनाबो आंनि थाखाय इसोरनाव आर'ज खालाम। आंबो गेदेरथार नोंथांमोननाव बेखौनो रिक्वेस्ट खालामदों, खावलायदों। दासान्दि देहायारि आंबो थिग नङा। जायफ्रा आंखौ मोजां मोनो आरो आंखौ अनो, प्लिज अननानै आंनि थाखाय आर'ज खालाम। जेन' नोंथांमोननि आर'जजों आं मोजां देहा मोननानै नोंथांमोननिसिम गोदान गोथार बाइबेलनिफ्राय मोजां फोरबोनि गाहाम बाथ्रा लाबोबाय थानो हानायफोरबायदि। हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों। गोजोन्थों। बाय।